लोगोफोर बे भिडिअआ इउटुबनि बागै जानाय नङा बे भिडिअआ दंफां फुलि गायनायनि बागै जागोन आरोना सोरबा गाव गावनि मबाइलाव दंफां फुलिखौ गायनानै आपल'ड खालामनाय समाव माने इरर जाजादों आरोना सोरबा बिदि जादों माने नोंथांमोना स्क्रिनाव नायनो हागोन बिदिनो OTP फैब्लाबो माने आपल'ड खालामनाय समाव बिदिनो ल'डिं जाबाय थायो बेनिफ्राय आपल'ड जाया बिदिनो रिजेक्ट जायो आरोना प्लिज सामथिं रं माबा माबि देखायो आरो नोंथांमोना बिदि स्क्रिनाव नायनो हागोन बेनिफ्राय मानि थाखाय बिदि जादों आरो सोरनाबा आपल'डबो जाबाय माब्लानिफ्राय जानाय बेखौ नोंथांमोना नैबे नायनो हागोन स्क्रिनाव जोंहा बेखौ आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मायानो बेखौ आपडेट खालामना होदों आरोना बिदिनो जुननि 8 तारिखनिफ्राय जादों आरोना बियो 2023 नि बे दा सेप्तेम्बर सोलिगासिनो माब्लासिम लास्ट डेट होनना बुङोब्ला बियो 20 लास्ट डेटआ 20 सेप्तेम्बरसिम आरोना गाबोनसिम लास्ट डेट बियो दाखालि 17 निफ्रायनो मानसिफ्रा बेखौ खालामगासिनो दं सोरनाबा आपल'ड जाजादों सोरबा आपल'ड जाजायाखै दा बेखौ बोरैहाय खालामनांगौ आं नोंथांमोननो खिथालांगासिनो दङ दा नैबे दंफां फांसेयाव नोंथांमोना दंफां फुलि गायनानै आपल'ड खालामोब्ला नैबे अमृत ब्रिक्षा आन्दलन होननाय मोनसे एप्स दङ बेहाय नोंथांमोना आपल'ड खालामनांगौ आरोना माने GPS मोनसे GPS होननाय केमेरा दङ नोंथांमोना नैबेदि फट'खौ साफायग्रोनांगोन बे GPS केमेरा मोनसे एप्स दङ बेजों फट'खौ साफायग्रोनानै लाब्लानो माने नोंनि फुरा डिटेल्सआ ओंखारो बेखौ साफायखांनायनि उनाव नोंथांमोना अमृत ब्रिक्षा आन्दलन होननाय नोंथांमोना प्ले स्ट'रावबो मोनगोन गुगोलावबो मोनगोन बेखौ सार्च खालामनानै नायोब्ला बेहाय नोंथांमोना थांनानै बेहाय आपल'ड खालामनांगौ आरोना बोरैहाय आपल'ड खालामनांगौ नोंथांमोना दसे उनाव खिथालांगासिनो आङो नोंथांमोना फांसे दंफाङाव 100 थाखा खरि मोनगोन आरोना बे दंफां फांसेयाव 100 थाखा खरि मोनगोन आरोना नोंथांमोना माने फांसे दंफां गायोब्ला बेहाय लास्ट डेट बोखानाय दङ माब्लानिफ्राय स्टार्ट जानाय बेखौ बोखानाय दं नोंथांमोना स्क्रिनाव नायनो हागोन बेनिफ्राय नैबे नायनो हागोन नोंथांमोना 1 crore दंफां गायगोन आरोना माने 1 crore दंफां गायगोन जोंनि आसामाव पलिउसननि थाखाय मोजां दंफां गायनाया दा नोंथांमोना स्क्रिनाव नुखाबाय दायो आं नोंथांमोननो खिथानोसै नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नायलांबाय थाब्लानो जाबाय लास्ट डेटआ गाबोन माने सेप्तेम्बरनि 20 तारिखसिम आरोना आपडेटबो खालामनानै होगोन जानो हागौ माने 1 crore बिसिनि टारगेटआ जायाब्ला दा नोंथांमोना खालामनानै लाब्लानो जाबाय माने आसाम गभर्नमेन्टनिफ्राय माने फांसे दंफां फुलि गायोब्ला 100 थाखा खरि मोनगोन आरोना नोंथांमोना बिनिफ्राय दंफाङा देरबाय थायोब्ला बिदिनो बारायलांबाय थागोन 300 खरि मोननो हागौ आरोना माने बोसोराव बेफोरबायदि आरोना बिदि आपडेट खालामना होदों नोंथांमोना नैबे GPS मेप केमेरा होननायखौ डाउनल'ड खालामनानै नोंथांमोना बेहाय फट' साफायोब्लाथाय नैबायदि डिटेल्स नुजागोन आरोना फुरा नोंनि लकेसन नोंनि जायगानि गामिनि नाम बेफोरबायदिनो डिस्ट्रिक्ट गासिबो नुजाजोबो आरोना फुरा एरियाखौनो कभार खालामो गुगोल मेपआ बेनिफ्राय नोंथांमोना नैबे अमृत ब्रिक्षा आन्दलन होननाय नैबे नोंथांमोना स्क्रिनाव नुदोंना नैबे एप्सखौ डाउनल'ड खालामनानै लादो डाउनल'ड खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे एप्सआव फैबानो जाबाय अमृत ब्रिक्षा आन्दलन नैबे एप्सनि सिङाव हाबदो बेनिफ्राय नैबे हमनि खाथियाव लगइन दङ गाहायाव नैबे लगइनाव थुना होदो बेनिफ्राय नोंथांमोना बेहाय मबाइल नाम्बार एन्टार खालामनांगोन आं दायो मबाइल नाम्बार एन्टार खालामसै 700 मबाइल नाम्बार एन्टार खालामबाय बेनिफ्राय नोंथांमोना जिनाखि फार्स्टआव रेजिस्टार खालामदोंमोन बे रेजिस्टार SH03 बेफोरबायदि दंना बेखौ होग्रोदो बेहाय माने गेट OTP आव थुबा OTPबो थांगोन OTPखौ होब्लाबो जायो दानिया माने OTP थांला आरोना बेनिखायनो नोंथांमोना नैबेखौ होनांगोन SH नैबेहाय लिरदो SH लिरदो बेनिफ्राय नोंथांमोना इन्टार रेजिस्ट्रेसन नाम्बार OTP आव बेहाय OTP आव मेसेज थाङो बे OTP क'डखौबो होनो हायो बेनिफ्राय नोंथांमोना सिगाङाव रेजिस्ट्रेसन खालामनाय नाम्बारखौ होदो बेनिफ्राय नोंथांमोना नैबे गाहायाव इन्टार केपचार होखानाय दङ नैबेहाय 807306 बेनिफ्राय नोंथांमोना नैबेहाय लगइनाव थुनानै होदो आं दायो लगइनाव थुबाय नोंथांमोना नैबेहाय आपल'ड फट'खौ थुनानै होब्लानो जाबाय बेहाय आंनि गासै डिटेल्सआ ओंखारजोब्बाय नै बेनिफ्राय नोंथांमोना नैबे आपल'ड फट'खौ थुदो आपल'ड फट'खौ थुनानै नोंथांमोना सेलेक्ट प्लेन नोंथांमोना मा दंफांनि सायाव आपल'ड खालामनो सानदों हमनानै ला आमारि आमलखि दं मा दंफां बादाम दं अनेक दंफां दं आरोना बेहाय नै मा दंफांखौ आगारनो गोसो बेहाय मा दंफांखौ गायदों नोङो बिनि नाम होदो हमनानै ला आं दायो नैबे आमलखि होबाय आमलखि दंफां होबाय बेनिफ्राय नैबे अपेन गेलारियाव थुबाय आङो फट' साफायनानै दोनखादोंमोन नालाय बेनिफ्राय आं दा नैबेहाय केमेरा जिखुनु जाया मोनसे आं आपल'ड खालामसै नैबेहाय थुबाय आङो बेनिफ्राय बेखौ क्रप खालामनांगोन नोंथांमोना बेहाय नै गासै डिटेल्स होखानाय दङ बेनिफ्राय क्रपआव थुदो गोजौआव बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ आपल'डआव थुनानै होब्लानो जाबाय दसे लडिं जायो लडिं जाखांनायनि उनाव बे माने ओइलाय नै बिदि जासिगोन आरोना साक्सेसफुल जाबाथाय नै बिदि देखायबाय बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ बेक फैदो बेक फैनानै नोंथांमोना डिलिट खालामनोबो हायो नैबे डिलिटआव थांनानै फट'आ मोननैल' आपल'ड खालामनांगौ नालाय सेकेन्डआवबो बिदिनो खालामनांगौ डिलिट खालामनोब्ला नोंथांमोना नैबे लडिं जादों नैबेहाय नायदो बेहाय फट'आ मोनथाम जाबाय आं दानि बावैबो खालामदोंमोन नालाय आमलखि बेनिफ्राय आं मोनसे फट'खौ डिलिट खालामसै
नैबे आं डिलिट खालामबाय नोंथांमोना नायनो हागोन नै फटकआ मोननैल' थाबाय मैयानो आं खालामखादोंमोन नालाय नोंथांमोना जास्ट माने खिथानो थाखायसो आं बेखौ खालामदों नोंथांमोना बिदिनो खालामब्लानो जाबाय आरो ना दा लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबाय बोरैहाय आपल'ड खालामनांगौ फार्स्ट टाइमाव बिदिनो माने आपल'ड जायाखैमोन नालाय गोबांनियानो बिदिनो नोंथांमोना GPS केमेराजों फट'खौ साफायग्रोनानै लादो बेनिफ्राय नोंथांमोना नैबे अमृत ब्रिक्षा आन्दलन नैबे एप्सआव थांनानै नोंथांमोना आपल'ड खालामब्लानो जाबाय आपल'ड खालामबाथाय नैबायदि माने टिक मार्क नुजायो आरो ना गुगोलावबो खालामनो हायो नोंथांमोना माने एप्सजोंबो खालामनो हायो गुगोलावबो बे एप्सआनोखा नालाय गुगोलनिया एसे बेलेग जायो आपल'ड खालामनाया बेनिफ्राय एप्सनिया एसे बेलेग आरो ना नोंथांमोना बिदिनो खालामब्लानो जाबाय दे बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन पिस आउट